लोगोफोर नोंथांमोना नायदों गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। दिनै जोङो बर'नि फायारफक्स जिथु वेब ब्राउजार आरो बेजों लोगोसे जोङो गुगोल क्रोम जोबोर मुंदांखा बुहुमावनो मुंदांखा गुगोल क्रोम बेजों जोङो कम्पेयार खालामगोन पारफरमेन्स टेस्टखौ दिनै जोङो बबे ब्राउजारा साबसिन बेनि सायाव जोङो दिनै नायबिजिरगोन। दायो आङो मोनसे टास्क मेनेजाराव अपेन खालामना दोनदों रिसर्सेसखौ बेसेबां लादों CPU बेसेबां इउजेस जादों मेम'रि रेम बेसेबां इउजेस जानानै दङ बेनिफ्राय डिस्क वाइफाइ बेफोरो आरो दा आङो CPU आव दोनदों रेमाव आं मेनलि रेमाव दोनगोन। दायो जोङो गिबियावनो आङो फायारफक्स मजिला बर'नि जिथु बड' भार्जन बेखौ आङो अपेन खालामगोन। बेवहाय जोंना बेसेबां मेम'रि जायो जों बेखौ नायगोन। बेवहाय जोङो मोनसे नागिरनि get into pc.com बेवहाय ब्राउज खालामगोन आङो। बियो लोगो लोगोनो बेनि CPU ब्राउज जिथुनाखि 1.8 47% इउज जादों। माबायाव फैबाय बेनिफ्राय getintoPC.com खौ आङो अपेन खालामगोन। बेखौ अपेन खालामनानै आं मोनसे प्रब्लेम मोनदों बेयावहाय जिथुनाखि getintoPC.com आव नैबे वेबसाइटआव जुदि आङो थाङो अब्ला बेवहाय मा खोन्थायो मोनसे नैबेवहाय नेट नट रेसपन्डिं होननानै फोरमायो। नेट नट रेसपन्डिं जुदि फोरमायोब्ला आं बेखौ दोनथ'गोन। आं बे प्रब्लेम्सखौ मोनबाय थादों बे गोदान ब्राउजार जिथुनाखि बड' भार्जन नैबेनिफ्राय बे प्रब्लेम्सखौ मोनदों। फारसेथिं आङो क्रोम ब्राउजारखौ नै मेम'रि इउजेसआबो एसे बांदों 2.7 सिम सहैदों 1 माबानिफ्राय। गुगोल क्रोमआ गोबां रिसर्सेस लायो बेखौ आं गिबियावनो मोनथिखादों एबा मोजांबो। बेजों लोगोसे आरो रेम बहुत जायो बियो स्वाभाबिक खोथा। बेनिफ्राय CPU आबो नै 65 69 सिम माने इउजेस जादों CPU आ दा 1.49 GHz बेनिखायनो नैबेवहाय 70 इउटिलाइजेसना 77 स्पिड नेटनि स्पिडा जाहैबाय 1.4 सरि नैबे माबानि स्पिड आरो CPU स्पिड थ्रेड्सआ जाहैदों बेयाव खोन्थादों। दा जेखियानो जाया आङो नैबेखौ बे प्रब्लेम्सखौ मोनबाय थादों नैबेयो नट रेसपन्डिं जाना थाबाय थायो। फारसेथिं आङो खुलिगोन गुगोल क्रोमआव जोबोरैनो मोजां रेसपन्सआ मोजाङानो आरो बुंनो थाङोबा बहुत सिकिउर होनना बुंजागोन। इन्टारनेसनेल लेभेलाव इउज खालामनाय बियो मोनसे सार्च वेब ब्राउजार गुगोल क्रोम आरो सार्च इन्जिनाबो गुगोलनिनोखा। बेनिखायनो गुगोला मोनसे बयजोंबो मिथिजानाय आरो मुलुगाव मुंदांखा हिसाबै मासि मोनबोनाय जिथुनाखि कम्पानिनि मोनसे प्रडाक्ट बे हिसाबै सिकिउरिटिया मोजां आरो लोगोसे बेनि पारफरमेन्सआबो मोजां। जानो हागौ बिथाङा बिनि जिथुनाखि रिसर्सेस लानाय जिथुनाखि रेम इउटिलाइजेसन बियो खोब गोबां जायो अब्लाबो बिनि रेसपन्सआ मोजां इयो। दा नैबे फायारफक्स मजिलायाथ' दासिमबो रेसपन्सखौनो होआखिसै। बेखौ नायोबा गोबां चेन्जेस जाबाय थायो।
नायनि get into pc.com एन्टार दाबायनि बेवहाय रेसपन्सआ खोब मोजां जागोन आसा खालामदों बेयाव दासिमबो नट रेसपन्डिं हिसाबै दासिमबो दङ नेटआबो खोब स्ल' नैबेवहाय फैबाय डाइरेक्टलि बियो श' खालामदों बेयाव रेसपन्सआ खोब मोजाङै जोङो डाइरेक्ट get into pc.com आव सफैबाय दायो बेनो बेवहाय आं मोनसे डाउनलड खालामनो नागिरदोंमोन जितु Adobe Acrobat Reader नैबे मोनसे माबाखौ डाउनलड खालामनो नागिरबाय थादों आं दा बेवहाय आङो सरि मोनाखै PDF Reader होबाबो जागोन बेयाव फैगोन बायदि मोनदों फैदों Firefox Foxit नैबेवहाय दङ मोनगासिनो दङ Acrobatनि मोनबा मोजांसिन जायो बेसेबां माबा दङ मोनबेसे मोनो नायनि PDF Foxit Acrobat PDF Exchange नैबाव फैबाय Adobe डाउनलड Adobe Reader नैबेयो फ्रि सेटआप दङ बेनिफ्राय नैबेबो दङ Adobe Reader फ्रि डाउनलड 5 years ago आपल'ड खालामनायमोन बेफोरो Adobe Master Collection Adobe Acrobat Reader DC नैबेयो 2019 नि 1 year ago बेखौ जों डाउनलड खालामनि बेसेबां MB थाय बेखौ एसे नायगारनांगोन फुल सेटआप हिसाबै 156 MB फुल सेटआप दा बेखौ डाउनलड खालामनि बेनो जागोन दा बेयाव खोब पारफरमेन्सआ मोजां होननानै बुंनांगोन मानो होनबा नैबेवहाय जोङो CPU खौ नाय आङो नैबेथ' खामानि होखायासैनो Firefox Mozilla प्रब्लेम्स होबाय दा बेनिखायनो बेवहाय CPU आबो 33% जादों सरि मालाबा एसे हाइआव थाङो 90 दा मेम'रि हिसाबै 1.7 बेबायदि आरो बेखिनियानो दा दायो जों नुनो मोनबाय जितु बर' भार्सन नैबेयो बारा मोजां नङा Firefox जितुनाखि Mozilla बेजों बाय कम्पेरिजन विथ Google Chromeआनोखा बेयो जोबोद माने मोजां आरो पारफरमेन्सआबो मोजां बेनिखायनो जोङो Google Chromeखौ इउज खालामनायानो मोजां मानो होनबा बेवहाय मोजां सिकिउरिटि दङ मोजां सार्भिसेस मोजां ट्रास्टेड वेबसाइट्सफ्रा फैयो आरो लोगोसे बेजों स्केनिं भाइरास स्केन एप्सबो लोगोसे बिसोर बाय डिफल्ट होफानाय दङ बेनिखायनो बेयो Google Chromeआ जोबोद मोजां बेखौनो इउज खालामनाया मोजां आं रिकमेन्ड खालामो जिहेतुनाखि नैबे बर'नि इन्डिया गभर्नमेन्टनि आन्डारावसो बियो सोलियो नालाय इन्डिया गभर्नमेन्टआ हायाबो जानो हागौ बेनिखायनो गोबां खरसा खालामनो गोनां जायो बेखौ मेनटेन खालामनायाव ओंखायनो इन्डिया गभर्नमेन्टआ बारा बेखौ आपडेट खालामाबालासिनो सिकिउरिटियाव माखासे प्रब्लेम्स फैनो हागौ बेजों लोगोसे आरो नट रेसपन्डिं जागासिनो दं आं अलरेडि दिन्थिखाबाय आरो फार्स्टआव Google Chromeआ जोबोद फार्स्ट बेनिखायनो Google Chromeखौ इउज खालामनो थाखाय आं बयखौबो रिकमेन्ड खालामबाय बेखिनियानो गोजोन्थों